everybody, आङो नै दिनैहाय एसे something different try खालामनो नागिरदों आरो माने आंनि थाखाय different आरो आङो मालाबाबो बेखौ try खालामफेराखैमोन आङो लादों नै बेवहाय ब्रयलार दाउ लादों ओमफ्राय गाइखेर गोखै लादों दही होनो ना दही चिकेन जि संसावो मानसिफोरा ओमफ्राय आंहा try खालामफेराखैमोन आरो ओमफ्राय दिनैहाय try खालामनो गोसो जादों आङो ओंखायनो हालदै होबाय चिली फ्लेक्स संख्रि होबाय ओमफ्राय गेजेरावहाय जिन्जार गार्लिक पेस्ट होबाय ओमफ्राय लिबुबो एसे होदों आङो उनावहाय आरो बेखौ आं नोंथांमोननो देखायासै ओमफ्राय दा दसे मोजाङै लगायबाय लगायनानैहाय हाफ एन आवार बिदि मेरिनेट खालामनानै दोनबाय आरो ओमफ्राय दा नै बिथिंहाय सारायखौ गुदुं खालामबाय ओमफ्राय दालचिनि लं ओमफ्राय इलाइचि होदों आङो ओमफ्राय दा बानलु सामब्रामखौबो होनानै मोनसे एसे ब्राउन कालार जाहोनोसै दा ब्राउन कालार जाखांनायनि उनावहाय बै मेरिनेट खालामनायखौ होबाय बेखौ होनानैहाय दा मोजाङै एवनोसै बेखौ गावनि मेजेमखौ एसे ओंखारहोनोसै आरो ओमफ्राय बेनि उनावहाय आङो दा एसे मसाला खालामगोन आरो बेवहाय दा आङो मसालाफोरावहाय लादों गरम मसाला होदों ओमफ्राय दुनिया पाउदार बेनि उनावहाय मा होदोंमोनलाय पाँचफोरन होदों ओमफ्राय पाँचफोरननि उनावहाय माबा होदों आङो ब्लेक पेपार एसे होदों ब्लेक पेपारनि उनावहाय बे मस्ला गथा थायो जे साहाफोराव होयोना बेनि पाउदार दंमोन बेखौबो एसे होदां माने जोंहा एकदम सिम्पोल जायो नालाय ओंखायनो वान्स इन ए ब्लु मुन वाइ नट सानबाय आङो एसे धाबा स्टाइल स्पाइसि होनानै दा मसाला होफबबाय होनानैहाय दै एसे होनानैहाय मेजेम ओंखारहोफिनबाय नै बिदि ओमफ्राय लास्टावहाय दुनिया एसे होनानै गार्निश खालामबाय आरो ओमफ्राय दा गोथाव जानोसै माने फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स आं जि मोजां मोनदों गोथाव मोनदों हासबेन्डआबो होनदों आरो एकदम गोथाव जादों बेहा मोनसे प्रब्लेम मोनदों आरो माने बै जि आं जे लं होदोंना बेखौ एसे बारा मोनदों आरो बेहा स' नेक्स्ट टाइम आं कारेक्ट खालामसै नोंथांमोनहाबो जा बिराद गोथाव